हेलौ लोगोफोर दायो आं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांगासिनो नलेज फेस्टिभेलखौ नायनि सिङाव मा दङ थ' बिदिबा जों फैबाय नै फट' लाग्रोनि दसे नैबे आइ लाभ बड'लेण्ड नैबे मोसाखावरिफोर दं नै ओरै गोबां मानसि दङ जोंबो थांगासिनो नै एक्ट्रिसा नै सिंनि गेटआ गुवारथार जायगाया नै नायलांसै मा दं सिङाव एक्जिबिसन सोलिदों आं दायो फार्स्ट बड'लेण्ड नलेज फेस्टिभेलाव दंफैयो नै जों दायो नायनि मा नुयो बिराद गुवार नायलांनि मा दङ बम बेयाव आर्मिफोरनि सिलायफोर दं नै लाइन थालायनांगौ नायबाय थाला सिलायफोर साजायनायालाय साजायदों सिख्लाफोर फट' लादों नै सिख्लाफोर फट' लादों Without doing any more delay, I would like to request all the dancers those who are जि दानाय बैयो बर'नि दासो बानायगासिनो दिनैफ्रायसो जादों नालाय दाबो सेटिं जाजोबाखै दे गाबोनहालागै एसे फुरा जागोन बे जाबाय मेन पेन्डेल फांसन जागासिनो बिराद मानसि आप दोनों को और साथ ही साथ सारे नृत्य कलाकारों को मैं निवेदन करती हूँ आप लोग कृपया हमारे ग्रीन रूम में आज our respected guests in this platform in this first boarding in this main hall. So I would like to request to all the ladies and gentlemen, to each and every person, dignitaries, and also I would like to welcome our Honorable Chief of BTR, Shri Pramod Boroji. Bodoland International Knowledge Festival 2023. Respective seats, I would like to Tinle Namgyal, Consul General, Royal Bhutanese Consulate General of Guwahati, Assam. So we are very much thankful to him for coming to this place. And now I would like to request of Balmiki Sanskrit University. He is none other than Professor Ramesh Chandra Bardua. So may I request? नैबे बर'फोरनि गोदोनि राजथावनि जायगा कासारनि डिमापुर नोगोरनि दानिया जों फरायनायनि मा दं बैरै बिदिब्ला नैबे जाबाय टुरिस्ट डिपार्टमेन्ट बेयाव मैदेर दावराइ माने बायदिसिना दं सनानि मोख्रा दं नै माने बिटिआरनि वाइल्ड लाइफ एनिमाल्सफोर बायदिसिनाखौ देखायदों बेयाव नै बिसोर साइडजों साइन्स एन्ड टेक्न'लजिनि माखासे इन'भेशनफोर दङ नैबे मानसिनि देहा सोलेर नायनांगौ मा दङ एग्रीगेट ऐसा लंबा ऐसा फ्लैकी और इलॉन्गेटेड बोलते हैं जब भी कहीं डिजास्टर होगा वहाँ पे आदमी तो डायरेक्ट नहीं जाएगा सपोर्ट पेज के वहाँ पे जो इसका कॉस्ट कितना है राइट नाउ
Best saja guest house dongo, seminar hall for dongo, maybe seminar hall number 3, maybe seminar singni nutai, मोजां खालामदों गासिखौबो बेयावनो दोनथ'नोसै दिनै गाबोन देखायनोसैलाय